खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारतारि रौनिया हान्जानि मोनसे बाख्नायजाथाव खामानि, जाय समाव बोथोरनि हरखाबै सोलायनायजों गोजौ हाजोआव गोबां बिबाङै बरफफोरा गोग्लैगासिनो दं। थिग बेबादि समावनो सिक्किम रायजोनि गोजौ हाजोआव हरखाबै बोथोरा सोलायनायनि थाखाय जायगा नायथिंनानै मोजां मोनग्रा गोबां दावबायारिफोरा खैफोदाव गोग्लैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला हरखाबै बोथोरा सोलायनायनि थाखाय सानजा सिक्किमनि गोबां ओनसोलफोरा बरफनि अखाजों बुंफबदों, जायनि थाखाय सिक्किम रायजोआव बेरायनो थांनाय सा 500निख्रुइबो बांसिन दावबायारिफोरा बरफजों नांथानानै थायो। बरफजों नांथानानै थानाय दावबायारिफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय इसोरनि थान्दै महरै भारतारि रौनिया हान्जाया गासैबो दावबायारिफोरखौ मोजाङै रैखाथि खालामनो हायो आरो दावबायारिफोरनो सावस्रियारि सिबिथाय होनायजों लोगोसे थानाय आरो जाग्रा आदारनिबो राहा खालामना होदों होननानै मिथिना मोन्दों। त्रिशक्ति क'रनि लेफ्टेनेन्ट कर्नेल महेन्द्र रावाटआ फोरमायनाय बादिब्ला, सानजा सिक्किमनि नाथुलायाव सा 500निख्रुइबो बांसिन दावबायारि आरो गं 172 गारिफोरा गोबां बिबांनि बरफ गोग्लैनायनि जाहोनाव नांथानानै थायो। खमैबो 24 घन्टानिख्रुइबो बांसिन सम नांथानानै थानायनि उनाव त्रिशक्ति क'रनि रौनिया हान्जाया नांथानानै थानाय दावबायारिफोरखौ रैखाथि खालामनो हायो आरो गोनां जानाय मुवाफोरखौ दावबायारिफोरनो जगायनानै होनाय जायो होननानै फोरमायो बिथाङा। थांनाय 17 फेब्रुआरि खालारखालि क'क्राझार लक सभा बियाबनि एमपि मासिनि बिजाथिनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारी दैदेननाय बिपिएफ दोलोआ गावनि दोलोनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावना होनाय जादोंमोन, जेराव सेथि मासियाव आसामनि बारग' वन मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म, नैथियाव बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारी आरो थामथियाव पृथ्वी नारायण देब मेस बिथांमोनखौ सायख'नाय जादोंमोन। बिनिनो मैया प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गावनि माखासे एंगार हायै जाहोनफोरनि थाखाय एमपि मासिनि बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंथिनाय जालिया होननानै रोखा खालामनानै होबाय। बिथाङा गासैबो बिथिङै दोलोनि सासे गोख्रों मावथि जानानैनो खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायथियो। दा बिपिएफ दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारी नङाब्ला पृथ्वी नारायण देब मेस जायखिजाया सानैनि गेजेराव सासेया क'क्राझार लक सभा बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो हासिगौ। सासे बर' लाइमोन सेंग्राखौ लांखारनायनि जाथायाव दुखुथिया बर' बिमानि मेगनाव दिनै मोदैनि बाना बोहैदों। गोसोम जोमै दाखाया साग्लोबदों दुखुथिया गोरिब बर'नि नखराव। थारैनो दुखुनांथावना बाथ्रा दि नखर दैदेननो थाखाय गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनानै गोबां बर' माहारिनि बर' सुबुंफोरानो गावसिनि जिउखौ बोलि होबोनांनायजों लोगोसे बायदि खैफोदाव गोग्लैनायखौ नुनो मोनबाय थानाय जायो। बेबादिनो खामानि मावनो थांनायाव हरखाबै बर' लाइमोनखौ लांखारनायनि सन्देह खालामदों। तिनिसुकियायाव खामानि मावनो थांनाय बर' लाइमोन चन्दन नार्जारिया गोमानानै दं। गोमानाय चन्दन नार्जारिखौ नागिरनानै आंगो बर' बिमाया खाफाल हमनानै गाबै गाबै खावलायदों गावनि फिसाज्ला एबा चन्दन नार्जारिखौ सोरबाफोर लांखारदोंब्ला थाबैनो हगारनांगौ होननानै गाबै गाबै खावलायदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला चन्दन नार्जारिखौ गहपुर बरफुख्रिनि होनना सिनायथिनो हादों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला आसाम अरुणाचल सिमानि लिडुस हांलां बिलिनिफ्राय सा 11 सुबुंफोरखौ उदखारिया लांखारनायनि सन्देह खालामदों। दुखु सैनांनाय नखरा आलफा आरो एनएससियान उदखारिया लांखारदों होनना गोख्रों सन्देह खालामबावनाय जादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलाव आइजो सिखावनि उदखार। माखासे सान सिगांनिफ्रायनो ढेकियाजुलि ओनसोलाव सिखावनि उदखारा बांदों। थांनाय सानाव खनसेयैनो सानै आइजो सिखावा गुबुन साथाम आइजोनिफ्राय 64,000 रां सिखाव खावनानै हमजादों। हमजानाय सानै सिखाव आइजोआ राङापारा रेलवे स्टेशनाव अघरी महरै जिउ खुंबोनाय 40 बोसोर बैसोनि चान्दिनी देवी आरो गुबुन सासे आइजोआ
40 बोसोर बैसोनि सीमा देवी होनना सिनायथि होदों पुलिस बिफाना। मिथिहोबावनाय बादिब्ला हमजानाय सान्दिनि देवीजों लोगोआव 2 बोसोरनि खुदियाबो दं होनना मिथिहोदों। बेराफारसेथिं बिसोर सानै हमजानाय आइजो सिखावफोरा राङापारा रेलवे स्टेशनाव अघुरि महरै जिउ खुंबोनायाव दिकियाजुलि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो सिखावनि उदखार खालामबोदों होनना सिखाव खावजानानै खहा जानांनाय सुबुंफोरा खौरां बिजोङाव अजद दैखांनानै फोरमायथिदों। दा बिनि लेखायैनो हमजानाय सानै आइजो सिखावखौ पुलिसआ गावसिनि आवथायाव लानानै गोख्रों सेबनाय हाबाखौ जागायबाय। रायजोआव गोबां लाख लाख नंखाय फरायसाफोर ओंखारदों। बे खेबाव सिनायथिनो हादों 5 लाख नंखाय फरायसाफोर। थामहिनबा आसामाव 5 लाखनिबो बांसिन फरायसाफोरखौ रायजोनि गोबां फरायसालिफोरावनो फरायसाफोरनि नंखाय मुं थिसननायखौ मोनथिनो हादों आसाम सोरखारा। रायजो सोरखारा शिक्षा सेतु एपखौ बेखेवनायनि गेजेरजों नंखाय फरायसाफोरनि अनजिमाया सोराङाव फैदों। थारैनो बे बाथ्राखौ फोरमायथिना होदों आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि डक्टर ननि गपाल महन्तआ। बिथाङा फोरमायथिबावनाय बादिब्ला रायजोनि गोबां फरायसालिफोरावनो नंखाय फरायसाफोर दं। रायजो सोरखारा फरायसाफोरनि थाखाय जानाय आदार, बिजाब बायदि मुवा बेसादफोरखौ थोजासे होगासिनो दङ। नाथाय फरायसालि सामलाय आफादजों सिंआरि एबा आन्दोआव रांनि थाखायनो माखासे फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ सानफा एफा बांहोगासिनो दं होननानै गोख्रों अजद दैखाङो सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि डक्टर ननि गपाल महन्तआ। आरो बिथाङा बुंबावदों दि फैबाय थानाय समाव नंखाय फरायसाफोरनि अनजिमा बांहोनायनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना फोरमायथिदों। APSC एबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन आनजादनि खालारखौ सोलायफिननाय जाबाय। एंगारहायै जाहोननि थाखाय 2024 मायथाइनि फैगौ मार्च दानाव जानो गोनां APSC प्रिलिम्स आनजादनि खालारखौ फावसयनाय जाबाय। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननिफ्राय मैया गांसे नटिफिकेसन जारि खालामनानै बे बाथ्राखौ फोसावनाय जादों। APSCनि फोसावथायाव फोसावनाय बादियैब्ला 2024 मायथाइनि APSCनि प्रिलिम्स आनजादनि थाखाय फैगौ 17 मार्चआव थि खालामनाय जादोंमोन। नाथाय 17 मार्च सानखालि APSCनि प्रिलिम्स आनजादखौ खुंनाय नंलिया। बेनि सोलाय 18 मार्चनि समबार बारायाव खुंफुंनाय जागोन APSC प्रिलिम्स आनजादखौ। मख'जाथावदि APSC आनजादनि थाखाय सिगां समाव एबा 17 मार्चआव स्लेटनि आनजाद दं। बिनिखायनो APSC प्रिलिम्स आनजादनि 17 मार्चआव खुंफुंजानो गोनां आनजादनि सोलाय 18 मार्च खालाराव थि खालामनानै होफिननाय जादों। उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोदों दहलापारा गामिया। मोसौ फिसिनायनि गेजेरजों जिल्ला नाङैनो सिनायथि मोननो हानाय दहलापारा गामिया बे खेबाव बेसेन नाङै फाहामथायनि थाखाय बादा खुंनो साखाफारा जादों। फैगौ 24 फेब्रुवारि खालाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गाइखेरनि बिगोमा दहलापारा गामि सतसंगनि धोरोम आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों दादा अबिननि बिथोन बादियै ओनसोलाव थानाय बेरामि सुबुंफोरखौ बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखाय मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि खुंफुंनो लादों। फोरमायनाया गोनांदि बे हाबाफारियाव गुबुन गुबुन बिफाननि गोजौ डिग्री गोनां एबा रोंगौथि गोनां डक्टरफोरा बाहागो लाफैगोनखौ मोनथिना मोनदों आरो बेसेन नाङाजासे फाहामथाय लानायाव साफ्रोमबो रायजो राजाफोरा राव, हारि, धोरोम रावखौबो बासियालासे बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों बानजायगिरि बिथांमोनहा। गुबुन गुबुन जायगायाव मोसौ सिखाव मोनहानायनि अनगायै आथिखालाव दान मोनसेबो जास्लाब मोनै गसाइगावनि सिमुल टापुआव गोबां खेब मोसौ सिखाव हमजाबोनायखौ खौरां बिजोंफोराव नुनो मोनगासिनो थायो। बेबादिनो थांनाय हरनि समाव पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गंनै बोलेर' पिकआपआव भेनजों लोगोसेनो 10 मोसौखौ हमनो हादों। बेजों लोगोसे आरोबाव सासे गारि ड्राइभार आरो 2 सुबुंखौबो हमफानो हादों। नाथाय गुबुन गंसे गारिनि ड्राइभारा हर खोमसिनि खाबु नायनानै खारखोमा लांनो हादों होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला हमनो हानाय ड्राइभारनि मुङा साहिदुर रेहमान। हमजानाय साहिदुर रेहमानखौ धुबुरी जिल्लानि बालाजाननि होनना सिनायथि होदों। पुलिस बिफाना हमनो हानाय गंनै बोलेर' पिकआप भेननि नम्बरा जादों AS 17 C6
596 आरो गुबुन गंसेनिया AS 1767688। पुलिसा फोरमायथिबावनाय बादिब्ला गंनै बोलेर' पिकआप भेनजों मोसौफोरखौ फिथाइ सामथाइ दोनग्रा कार्टुनफोरखौ खोबनानै सोनाब बेंगलनि धुबुरीनिफ्राय बङाइगाव जिल्लानि सालमारा मोसौ बाजाराव लानानै थांनो नागिरखोमादोंमोन, नाथाय बे समावनो हमजानो मोनो। गुबुन फारसेथिंजाय BSFनि गुलियाव खुरां मोसौ फालांगिरिनि जिउ खहा। मानकासारनि भारत-बांलादेश सीमायाव BSFनि जवानफोरा गुलि गावदों। खुरां मोसौ फालांगिरिखौ थांखिनानै BSFआ गुलि गावदों। बे जाथायाव सासे खुरां मोसौ फालांगिरिया जिउ गोमादों होनना मोनथिना मोन्दों। बे जाथाया जादों सिमनायारि ओनसोलनि कुकुरमारायाव। सुलुंनिफ्राय मिन्थिनो हानाय बादिब्ला मानकासार जिल्लानि भारत-बांलादेश सीमायाव थांनाय बुधबारखालिनि हराव BSF जवानफोरा सासे खुरां मोसौ फालांगिरिखौ गावथारदों। अदेबानि BSFनि गुलियाव जिउ गोमानाय खुरां मोसौ फालांगिरिखौ मानकासारनि बेन्दोंआव थानाय कुकुरमारा गामिनि 26 बोसोर बैसोनि शाहिदुल इस्लाम होनना सिनायथि होदों आरो बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा सोमखिखांदों होनना खौरां बिजोङाव फोरमायथिदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।